गोजोन्थों रायजोफोर बयनिसिमबो दिनैहाय आङो मोनसे भिडिअखौ लानानै नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला मोनसे जायगायाव फाइल्स बेरामनि रजा दं आरोखि। दा बे फाइल्स बेरामा हामजोबो। दा बिनि थाखायनो बे रजानि न'आव थांगोन जोङो मुलि लायनो। दा नोंथांमोना जायनाव बेबायदि बेमारा दङ नोंथांमोनाबो लांफैनो हागोन। दा आं बेनि थाखायनो भिडिअ खालामनाय जाहैबाय जाहाथे नोंथांमोनावबो बेबायदि बेमारजों साग्लोबजानानै दङबा नोंथांमोनाबो फैनानै लांफैनो हागोन। जोङो दा थांगासिनो दङ, लामायाव दङ जोङो। जेब्ला न' मोनगोन होमबा आं मोजां इनफरमेसनखौ होबावगोन। जाय मानसि व्यक्ति हरग्रा बेनाव आं सोंनानै नायगोन। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबोबा बुजिगोन दा मा बुस्थुखौ सोखानो हायो बा बबे बेमारखौ सोखानो हायो। आं जाय मानसि हरग्रा व्यक्ति बेनावनो आं सोंनानै नोंथांमोननिसिम इनफरमेसनखौ होगोन। दा मोननोसै दसे दा भिडिअखौ नायलांबा बुजिसिगोन आरोखि। आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होगोन। कन्टेक्ट नाम्बाराव नोंसोरो कन्टेक्ट खालामलायनानै रायज्लायनानै लांफैनो हागोन आरोखि। दा मुलिया जोंनि न'खरनिनो आरोखि, बिगुमै जानाय आंनिनो। दा बेनि थाखायनो जों मुलिखौ लांफैदों। बै नुहुरखाबाय हरैहायनो दङ जिरायदों, बै नुहुरनायानो आंनि बिगुमै। दा बिनि थाखायनो जों मुलि लांनो फैदों आरोखि। दा होमबा देखायलांनि, भिडिअखौ नायलांबानो जाबाय। फाइनालि जोङो दा क'क्राझार मोनफैबाय। दसेनि उनावनो मोनहैसिगोन। ससेल' थांनांसिगौ, मोनफैबायानोसै। क'क्राझार बाजारखौ मोनफैबाय। फाइनालि जों नैबेजों गिदिंसिगोन, मोनफैबायानो जायगाखौ। नैबेजों थांसिगोन जोङो। ओमफ्राय बेनि न'आ बैयावनो, रजानि न'आ। मोनथारसिगोन बारा गैला, मोनफैबायानोसै। नैबेजों हाबनोसै, थाङो दा? लामाया एसे गाज्रि। बैयाव न' दङ, न'आव फुंहैया। औ, जायगायाबो गय बारि जोबखा। नांगोन फैयोमोन बिदिनो खारजायो होनदोंनो गावसोरलाय। ओमफ्राय बिदिनोथ' खारजानाय नङा फैयो गारिया, 3 ल'ड लानाय। ओरै औ, लामाया गय बारि जोबखाब्रा। बिराद मोजां। ओरैहाय नै गय बारि जोब। बैजों लामायाव बरियाथारलैनो। मा खादोंब्रा बाबु? बैनो दा रजानि नङा? नुहुरनाया? ए दे। मोनफैबाय जों दा बे समाव मोनफैबाय रजानि न'खौ। नै आबैनि न'आ। आबैना मादैसो जागोन दा। सिनायखायो ना? औ, मोनफैबाय जोङो दा बे समाव रजानि न' खाथिसिम मोनफैबाय। खालामहरनांगौ आरोखि सिङाव। ओमफ्राय नैबे बुस्थुखौ दा थांदो, थांनानै दै गुदुङाव माबा जेनेबा नैसिनिल' दाबाजों हासिबदै। ओमफ्राय बेखौहाय आसि थाइसेनिल'। बिनिफ्रायहाय दैयाखौ संख्रिजों दैजों फुदुंदो दा। सुनानै बे आधा केजि बथलाव सोदो। बिनिफ्रायहाय बेखौ गारसोमनानै दोनदो। दा मोनायाव लोंजेनदो। दिनाव खेबथाम। बेखौ जोबजासेल' मोनलोङो। बे सिङावहायनो मैला मैलि सुस्र'जोबो। दा मुलि दे। आसि थाइसे ओरै आं सोंगोन, नों खेबबानो जाबाय। जेरावबो मोजांल' जानांगौ आरोखि। औ,
दे मादै ओमफ्राय बबे बेमाराव गायो रायजोफोरनो खोन्थाहरदो रायजोफ्रा नायनानै लांफैगोन आरोखि मुलिखौ हानाय नंलेले माखासेखौ बेखौनो औ जेखौ रोंगौ बेखौ बबे बेमाराव गायो रायजोफ्रा लांफैथों हाइट गोजाखा आरोखि औ सोरनिबा एकदम लाजायो गिदिर देरनाय मोननाय सोरनिबा एकदम माबा मा होनो सिंनिफ्राय मोननै गाहाम मोनथाम गाहाम माने रिदि रिदांबो ओंखारलायनायनि बुस्थु माने बे गेसजोंसो जायो नालाय सोरनिबा थै ओंखारना सोरनिबा थै ओंखारनो बिदिनो ओमफ्रायहाय दाथ' आं खममान गैयालाबो 30 बोसोर आं बाहायबाय फाहामबाय आरोखि ओरैनो बेखौहाय बेसे गोबावनिफ्राय मावबोदों मादैया आयु 30 बोसोरसिम बाहायबाय ओमफ्रायथ' दा अनेक मानसिया लांबाय माने इउटुबाराव हगारना होनानै दुनियानो मिथिबाय औ मिथिखानांगौ दा माने सोखा जानायखौ नांगौ नालाय माने सिगांनो आं थिगखौनो फाहामबोखाबाय आरोखि बे खाथि खालाया मबाइलजों कन्टेक्ट खालामै लांफैदों औ ओमफ्राय गोजाननिफ्रायबो लांफैयो दाना नोगोद गोजाननिफ्राय लांफैयो बे सासे खुदियानै 4 बोसोरनिल' बेनो ओरैबायदि आरोखि खिबु गुदुङावबो जाबाय जेनेबा नै साइडनावसो नै बेसेबा गोलाव लावनायनि बेबो दा हामबाय ओमफ्राय दाखालि नै फ्लाइटजोंहाय फ्लाइट सालायग्रा बेनोबो असह्य खामोन माने एकदम इसिनि फिथर बुस्थुखौ नायनानै गिलायबाय आङो नोगोद आलौबो हायोबो बिसबो ओमफ्राय जेसेबां मुलि लांदों एसेबां रिजाल्टआ मोजां फैदों ना मादै गाजोबदों ना माखासेया मोजां मोनगासिनो दङ माने गोदान लांगासिनो लांदों ओमफ्राय दा बिसोरो फरमानखौ हरथ'वाखै आरोखि माखासेखौ सोंबा माबायदि जाखो नर्मालाव थांदोंना थाङाखै नर्मालाव फैबाय बिदि बुंहरदों आरोखि दा खोनानायाव गासिबो हामैजोबदोंआनो बुंजागोन नर्मालावनो दंजोबो औ दे मोजां होनबालाय माने मानसिफ्राबो फैनानै लांफैथोंसै आं बेखायनो भिडिअ आपल'ड होना होनोसै आरोखि जाहाथे मानसिफ्राबो बेबायदि बेमाराव गोग्लैसोनानै थानाय सुबुंफोर दङबा फैनानै लांफैनानै सोखाजानायखौ मोनथोंसै हस्पिटालाव हाबो 40,000 सोरबा 60,000 ओमफ्राय दासो फैदों 60,000 गारनायनि बिदा लानानै थांबावबाय सोरबा 1 लाख गारबाय बेबो डाक्टारनि बिसासासो माने डाक्टारनाव हामैया बाव हामफैखागोन आरोखि दे दमगौ नै मादै बे गामिनि माबाखौ खोन्थाहरबावसै एसे बे गामिनि माबाया जायगानि सत बालाझार ना साउथ बालाझार औ दे हामबायसै मादै दे दा आङो नोंथांमोना नैबे माबाखौ सोंनानै देखायबाय नोंथांमोना जायनो दरखार जायो नोंथांमोना लांफैनो हासिगोन आं दा नैबे जाय मुलि हरग्रा बेक्ति बेनाव सोंबाय आरो नोंथांमोनाबो खोनाखाबाय दा जेखिजाया जायनोबा नांगौबा लांफैनो हासिगोन आरोखि दा भिडिअखौ आं बावनो दोनथ'सिगोन बयनिसिमबो गोजोन्थों दे जायो औ